Hello everyone, welcome to my channel. नोंथांमोनखौ दिनैबो गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। एक्चुअली नै दायो आङो मोसौ गुमदों नै लोगोफोर बिथिं मासे मानै मोसौ गुमगासिनो दं आरोना। ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों जोंनि माइ फोथारखौ आरोना लोगोफोर नै बे जाबाय माइ गोजा आरोना नै बेफोरो नै जा बरिया नुखायो नै माइ गोजा आरोना जा गुवारखा फोथारा ओमफ्राय नैथिं बे जाबाय जों गामि आरोना नैबेनो बे जाबाय जों गामि आरोना ओमफ्राय नैनिफ्राय ओरैजाय मिसिं गोजा आरोना आथिं मिसिं गोजा ओमफ्राय नैथिंबो बेनिफ्राय ओरैजाय मिसिं गोजा आरोना नैबे जाबाय फोथाराव थांग्रा लामा लोगोफोर नैबे दंफां नुनाया बे दंफां जिं नुनाया बेयो ओरैजाय फोथाराव थांग्रा लामा आरोना नै बिथिं फोथार गेजेराव मोनहैयो बेजों ओरैजाय थांबाथाय बे फोथार गेजेराव मोनहैयो आरोना लोगोफोर नै बेवहाय मोसौ गुमदां नै लोगोफोर उपाय गैया जाहैबाय मोसौ गुमाबा दे जा खालामनो उदै बुंनांगौ ओमफ्राय नैथिं मासेया एसे बुंबाय उदै ओमफ्राय नै बारा बुङाखै बियो बारा जानो रोंथारा साला सुवादा गांसोखौनो नुवा नै मासेया होदों जानाया उदै बुंहांबाय बियो ओमफ्राय नैबे मासेयासो बारा जानो रोङाखै बोथोराबो दोमैलु अखा हां नै लोगोफोर दिनै सानसे अखा हाबाय फाग्लासो जागोन आरो हाबावगोनसो दा मोनायाव जाबायदि नुखादों दोमैलुनो आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ एन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय भिडिअखौ माबायदि नुदों आरो नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो।